खुलुमबाय गुड मर्निं गाइस जोबोद बेस्थ अब्लाबो खुनुरुखुम टाइम गैथ्राबाबो भिडिअ एकदम नाजाथारो आं डे बाय डे स' बेफोर जेखि जादोला खोथाया जाहैबाय जौ लोंनानै एबसु अफिसाव सोर अन्थाइ खुबैदों बेनि भिडिअखौथ' क्लिप्सखौ नोंथांमोना नुनो मोनबाय सोर बुंदों बेखौ दा बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव सावरायगोन लोगोसे प्रमद बर'आ हेमन्त बिश्व शर्मा सारा आसामनि मानाव गेदेर सीएम सारा जेरै बुंदों बोसोराव 1 लाख करि अखम बाकी रायसर कारणे साखरि दिया होबो आरो जुदि गोनांथि जायोबा बेखौ बारायबावगोन एक्सटेन्ड खालामबावगोन बेनि बिबांखौ थिग बेबादिनो बिटिसि आवबो बिथाङा होनो खुगा सिदोंना सियाखै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन स' बिटिआरआव जुदि हेमन्त बिश्व शर्मा सार बादि 20,000 जन सुबुंनो साख्रि सोयोब्ला जेरैखि जाया 4 ग्रेडबाबो जोबोद खाफाल गोनां होननानै बुंनांगोन नैबे उन जेनेरेशनखौ स' हेलो एभरिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनाव नोंथां बयबो मोजां दं स' गिबियावनो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो भिडिअआ मजबुत आरो इन्टारेस्टिं जानायनि थाखाय प्रमोद बरो কৈছে আপোনাৰ जादू लाठी কেতিয়াবাই ভাঙি গৈছে এই প্ৰমোদ বড়োৰ কথা কিয় সুধি থাকে এই বুৰ্বকৰ কথাটো মোৰ চন্দন ব্ৰহ্ম কৈছে আৰু আচ্ছা চন্দন ব্ৰহ্মৰ কথাটো বাদ দে ক'ত যে ফাঁচিছে যাম্বা এই প্ৰমোদ বড়ো এই চন্দন এই এফচি অফিচত পাথৰ মাৰা মানুহ এফচি অফিচত মাল খাই পেলাই কিমানবাৰ পাথৰ মাৰিছে এই মানুহে এফচিৰ লগত যাই পেলাই মিলাইছে এই এফচিয়ে থাক কিবা মানুহ কৰিব নেকি তাতে পইচা বহি যাম তাত মৰিয়াই এই বিটিচিত 4.5 বছৰ হ'ল কোনটো গুৰু কোনটো গাই গুৰুটো ফালি আছে গাখীৰ নিদে গাখীৰে নোলায় 4.5 বছৰ হ'ল এই বিটিচিত নিৰ্মল ব্ৰহ্ম 30 লিটাৰ গাখীৰ দিব নাই গাখীৰ দিয়া নাইতো ক'ত স্বাস্থ্যটো ভাল কিন্তু গাখীৰ দিব নাজানে চিএম ছাৰে নাজানে এনেকুৱা গুৰু কিয় ফালিব লাগে তাত স্বাস্থ্যৱান গুৰুটো কিন্তু গাখীৰে নিদে 4.5 বছৰ হ'ল বিৰাট ভুল হ'ল দাদা চিএম ছাৰে খুব ভুল কৰিলে এইটো 4.5 বছৰ গাখীৰে নিদে তেওঁ যোৱাকালি যে আহিছে বিপিএফত কিছু প্ৰভাৱ পেলাব নেকি নাই ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী এলায়েন্স হিচাপে আহিব লাগে আহিছে মুঠতে কেম্পেইন কৰিব লাগে কৰিছে কিন্তু চিএম আহিছে বুলি এই চিডলি সমষ্টিত একো প্ৰভাৱ নেপেলায় একটাই কথা প্ৰমোদ বড়োৱে যদি আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলক যদি পুলিচ লগাই পেলাই যদি হুলস্থুল নকৰে আমি জিকিম চিএম আহিছে বুলি কিবা একটা প্ৰভাৱ পেলাব সেইটো নহয় सिगांनि बेखौ रायलायगोन हेमन्त बिश्व शर्मायासो सारासो रिमट कन्ट्रल नालाय दा 30 लिटार गाइखेर होगोन होनदों निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ हेमन्त बिश्व शर्मा सारा इउपिपिएलनिफ्राय बिराद बयनोबो साख्रि बाख्रि बा स्किम बा थाखा फैसा आसनि होनो हागोन होनदों दा ओरैहाय अन दा आदार हेन्ड व्हाट वी कैन सी इज दैट हाग्रामा महिलारि सारा बुंबाय माबादि मोसौ गायखौ हेमन्त बिश्व शर्मा सारा फिखो गाइखेरा ओंखारा साइस्थ'आलाय बिराद दं गुफुं गाइखेरा ओंखारा जेबो मावनो हाया बिथांमोना 4.5 बोसोर जाबाय होननानै बुंदों आरो जिबादि अंक खालामनानै हाग्रामा महिलारि सारा बुंदों मोनफ्रोमबो ब्लकआव आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव अंक खालामनानै बिथाङा जिबादि खोथा बुंदों देरहानो थांबाय दा गोबाङानो बुंदों বহুতো ইউপিপিএলত নেতাসকলে কৈছে যে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া বহুতো ভোটত ব্যৱধানত বিজয় হৈ আছে होननानै दा बाथ्राया नोंथांमोननि सायाव हु विल बी द विनार इन दिस बाय इलेक्शन फारसेथिं जाहैबाय जोंहा निर्मल कुमार ब्रह्म बिथां आरो गुबुन फारसेथिं जोंहा दङ सुद्द बसुमतारी बिथां सोर देरहागोन आरो चन्दन ब्रह्मनि खोथाखौथ' मा बुंबावनो जौ लोंनानै एबसु अफिसावनो अन्थाइ खुबैबायबा खोथायानो गैला होमब्लाथ' दिनै मिन्थिनो मोनबाय जों दिनै मिन्थिनो मोनबाय एबसु अफिसखौ एटेक खालामग्रा बेबो बेहुस जौ लोंलाबायनानै सोर बिलाय दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे गोथार आफादखौ एटेक खालामग्रा आक्रमन खालामग्रा अन्थाइ खुबैनानै जौ लोंनानै
चन्दन ब्रह्म बिथाङा बेफोर बबे थाखोनि लिडार जाखो सोरबा सासे लिडारखौ राजखान्थियारि ग्रास लानानै माबा मोनसे भुलाव बा निसानि दलाव अन्थाइ खुबैनायफ्रा आलादा खोथा बुलायनायफ्रा आलादा खोथा बुनायफ्रा लिडारखौ बेक्तिगत लिडारखौ जेखि लिडार जाया निसानि जसावहाय बुलायनाया आलादा खोथा बियो नाथाय आफाद बादि मोनसे अफिसाव एटेक खालामनायाथ' अयनाय आफादाथ' बे नोंजों सोमोन्दो गैया लिडारा फैगोन थागोन बे दुलाराय बर' फरायसा आफादा खिन्थु थाबाय थागोन आसामाव थानाय जेखि हारि धर्म जाथि जाया मानो साख्रि होगासिनो दं आरो बिथाङा मिडियानि सिगाङाव गोग्गानानै बिखा फोरदानानै बुंनानै लादों होगासिनोबो दं नाथाय गोनांथि जायोब्ला आरो बे साख्रिखौनो बारायबावगोन आरो बारायनायनि खोथा बुंखाबाय बছৰত 1 लाख যুৱ যুৱতীসকলৰ কাৰণে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া চাকৰি দি আছে আৰু ভৱিষ্যতত দি থাকিব আৰু প্ৰয়োজন হ'লে এই চাকৰিৰ যিটো পোষ্টৰ কোৱান্টিটি এইটো এক্সটেণ্ড কৰি দিব এইটো পুৰা মুকলিভাৱে মিডিয়াত আৰু ৰাইজসকলৰ সন্মুখত প্ৰকাশ কৰিছে CM सारे किन्तु जोंहा ओरैथिंजाय प्रमद बर' सारा हागोन ना हाया बेबायदि खोथा एथ' जन आं साख्रि होगोन बिटिआर बाखि रायजসকলৰ কাৰণে যুৱ যুৱতীৰ কাৰণে বছৰত एथ' जन আজিৰ পৰা চাকৰি দিয়া হ'ব बे एनाउन्सखौ होथारनांगौ সেইখিনি एनाउन्स प्रमद बर' सार बिटिआरत CM হৈ পেলাই মিডিয়াত प्रकाश কৰি দিব লাগে ना मा बुङो रायजो राजाफोर अब्लासो जों इयुन जोलैया सुबिदाखि सुबिदा जागोन नङा होमबा बे बोसोराव मालायनि हरलानाय ओरैनो एसेल' पस्टखौ साख्रि सोनानै साख्रि सोदों होनबा जानाय नङा फेरेंगा सारनि NGO खौ साख्रि सोदों होनबा जानाय नङा जोंनि थाखानाय BTC-नि 4 ग्रेड आरो 3 ग्रेड साख्रिया हरथां আমার ক্ষমতার অন্তর্গত থকা BTC 4 গ্রেড 3 গ্রেড চাকৰি ক'ত আছে এতিয়া এইবোৰ শক্তি পাৱাৰবিলাক ঘূৰাই আনিব লাগে जोंनो नांथारगौ खिन्थु मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर बेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं